खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट लाना फैनायदों। बे आपडेटआ जाहैबाय मा बयनिख्रुइबो जोंनि बिटिआर हालामाव थानाय गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां खबर बियो। ओमफ्राय बे खौरांखौ दिनै नोंथांमोननो होनानै आं सिगांबोबाय। आं सिगां समाव होगोन ना होआ सानदोंमोन आरोना। स' बे मस्ट इम्परटेन्ट ना बयनिबो थाखाय। ओंखायनो बे इम्परटेन्टखौ नोजोर बोनानै बे गोनांथिखौ नोजोर बोनानै आं नोंथांमोननि गेजेराव बे मेसेजखौ हरनोसै होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय नुजाबोबाय। बे खबरा जाहैबाय मा आं बुंनाय नङा बियो, मानोना बियो जोंनि बिटिसिनि वान अफ द सेक्रेटारि नामा नरेन चन्द्र बसुमतारी सारखौ नोंथांमोना सिनायखायो। बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि आरो दा बिटिसि सेक्रेटारि हिसाबै बिथाङा मावनानै दङ, नरेन चन्द्र बसुमतारी। निश्चय नोंथांमोना मिथियो। जुदि आं बुजिनाया भुल जायाखैबा बिथाङा सेक्रेटारि आरो सासे। बिथाङा जाहैबाय मा क'क्राझाराव थांनाय दानावहाय मोनसे सेमिनार जादोंमोन। बिश्वकर्मानि उनाव आरो मोनसे सेमिनार जाखांबाय। आं डेटखौ गोसोआव गैला एक्जाक्टलि। बे सेमिनाराव आंबो दंमोन। दा बावहाय बे सारा जोंनो मोनसे खोथा खिथादों आरोना। ओमफ्राय बेखौनो खावलायदों जे मा रायजो राजाफोरनो एसे फोरमायथिनानै होदो होननानै। मानोना बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे लेन्ड मेला खुंनो थांगासिनो दं होननानै बुंदों। लेन्ड फोरबो, लेन्डनि एबा लेन्ड मेला आरोना, हा हुनि मोनसे मेला खुंनो थांगासिनो दं आरोखि। दाना बे हा हुनि मेलायाव मा मा सुबिदाफोर मोनगोन बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय थन' आङो खिथानानै होनो आवगायदों आरोखि नोंथां। दा बे लेन्ड मेलायावहाय जोंना सुबिदाया बेनो जाहैबाय मा जायफोरनाखि हाया सोरनिखौबा हाखौ बायदों बा दिनैसिमबो दानख'नो हायाखै, जों बेखौ दानख'ना लानो हासिगोन। बेबो एकदमबारे माने जिर' बेलेन्सआव आरोना, खुनु फैसा होआलासिनो नोंथाङा बे हाखौ दानख'ना लानो हासिगोन आरो। ओमफ्राय सोरबा डिपेन्डेन्टमोन, दा बे डिपेन्डेन्सखौहाय नोङो गावनियाव नामजारि खालामना लानांगौ। दा बेफोरखौ गोबां मानसिफोर दं आरोना, सोरनिबाथ' बायग्राफ्रा थैलायलायबाय आरोना, थैबाय। ओमफ्राय थैनानै दिनैसिमबो मा जाबाय, खुनु दिनैसिम गावनि हायाव खालामना लायाखै, नामजारि खालामना लायाखै, ओमफ्राय ट्रेन्सफार खालामना लादिया। बेबायदि गोबां जोंनि बर'फोरनाव दङ आरोना। बुंनो थाङोबा जोंनि बर'फोरनाव बिदि बांसिन खोमालै। हा हुखौ बायबाय, ओमफ्राय गावनियाव नामजारि खालामना लायाखै आरो बिसोरो। दा बिदियाव नोंहा मालाबा समाव नांगौबो गोनांथि जागोन ना। दा बेखौ बे लेन्ड मेलाखौ बाहा खालामगोन होनना बुंदों, सार्कोल अफिसाव खालामगोन बेखौ ना। सार्कोल अफिसाव बे लेन्ड मेलाखौ खुंनाय जागोन आरोखि। ओंखायनो बेवहाय नोङो फ्रियैनो नोंनि हाखौहाय माने नोंनि माखासे फोरमानलाइफोरखौ होनानै नों बाहाय ट्रेन्सफार खालामना लानो हासिगोन आरोखि। बाहाय खुनु मोनसे फैसा होनाय नङा, आरो होथारनांगौबा खम मोनसे एमाउन्टआव जागोन होननानै बिथांमोना फोरमायथिनानै होनाय जादों। नङाबाथ' नों दा जुदि नोंनि हायाव जुदि ट्रेन्सफार खालामनांगौबा, नों गुबुननिफ्राय हा बायबाय, बेखौ नोंनि नामजारि खालामनांगौबा नोंनि नामावहाय, दा बाहाय नों गोबां फैसा गारनांगौ जायोना, दा जुदि नोङो खालामनांगौबा। स' बेनिखायनो बेबायदि सनानि सुजुगखौ दा नागारथों होननानै नरेन चन्द्र बसुमतारी सारा फोरमायथिदों आरोना। ओंखायनो आंबो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफोरखौ बेखौनो फोरमायथिबाय। स्पेसियेलि आङो बर'फोरनि थाखाय बे भिडिअखौ बानायदों दे। जोंनि बर'फ्रा एसे मानोना घाटा जानो नागिरो हा हुफ्राव। जेन' ओंखायनो बै मेला खालि थांनानै नोंहा डिपेन्डेन्टबा नोंहा नोंनि हाखौ दानख'ना लाखानांगौबा बे समाव बे मेलानि गेजेरजोंनो दानख'ना लाखादो। ओमफ्राय नों सोरनिबा जुदि हा बायनाय दंबा, बे हाखौ जुदि नोङो नोंनि नामाव खालामना लानांगौबा बे समाव खालामना लाखादो। माने फ्रियैनो बे समाव बे लेन्ड मेलानि समाव खालामनो सुबिदाखौ मोनगोन आरोखि। बेखौ नरेन चन्द्र बसुमतारीया जोंनि गेजेराव फोरमायथिदों। ओमफ्राय बिथांनिफ्राय मोनथिनाय बायदिबा आं बिराद दुखु मोनदों आरोना। माखौ दुखु मोनदों होनना बुङोबा, जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आं दुखु मोनदों आरोना। मानोना दा मिथिनाय बायदिबा जोंनि गोबां माखासे बर'फ्रानो हा हु गैजाया, मिथिबायना। गुबुन जाथि माहारिफ्रा बिराद हा हु दङ, खिन्थु जोंनि मानसिफ्रा हा हु गैजाया। माब्रै गैजाया होनना बुङोबा, जोंनि मानसिफ्रा बै नामजारि हाखौ फाननानै हाग्रायाव खारखोजोब्बायना। दानाथ' नों हाग्रायाव फरेस्ट एरियायाव थाफैबाय नालाय, दाना नोंहाथ' लेन्ड जेबो खुनु मोनसे रेकर्ड गैया नोंहा। होमबा नोङो सरकारि माबायाव गाखोआखिसैना। दा बेफोरबायदि जानानै दं आरोखि। गोबां मानसिफ्रा माखासे ग्रेजिंआव दं होननानै बुंदों, मानोना दिनैसिमबो नामजारि जायाखै हाफ्रा। दा बेफोरबायदिनो आरोना, ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जोंनि बर'फ्रा आरो। बिथाङा दुखु फोरमायदों आरो नरेन चन्द्र बसुमतारी एस बे सारा दुखु फोरमायदों जे जोंनि बर'फ्रा दिनैसिमबो हा हुनि सायाव बारा माथा मारिया, हा हुनि सायाव बारा इम्परटेन्स होआ। गुबुन जाथि माहारिफ्रा जेरै गुबुननि हाखौ बायबाबो गावनि आखाइयावहाय लाबोयो, नामजारि खालामना लाफिनो। थिग बेबायदिनो जोंनि बर'फ्रा ओरैबायदि मोनसे गाफाथिया बे सानथिया एबा बे माने आखुवा बर'फोरनाव दङ होननानै आं दा मिथिनो मोनबाय आरोखि। बाथ्राया सैथोबो। दिनै जोंनि मानसिफ्रा बांसिन हाग्रा एरियायाव खारजोब्बाय, रिजार्भ एरियायाव खारखोजोब्बाय। दा नों बे रिजार्भ एरियायाव मोनसेबो हाया दिनैसिम पाट्टालेन्ड नङाना, गासिबोथ' नों दखलावसो थाजोबनाय ना। होमबा बे दखलाव थानाया बोरै सरकाराव जानाय नङाना।
आरो दाथ' मोनथिबाव नों अबा माखैथ' हयथ' हाफोरा माने जानांगौआ थानबावसो आरोना जायफोरनाखि फरेस्टआव दा गोदान गोदान हाबगासिनो दङ दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन जायफोरनाखि हा हु बायनाय दङ गुबुननि हाखौ बायबाय नोंनियाव नों दासिमबो ट्रेन्सफार खालामनानै लायाखै नोंनि नामै खालामनानै लायाखै दा बैफोरबायदि खामानिखौ नोङो नैबे जेनाखि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय खुंनो गोनां जेनाखि लेन्ड मेला बेवहाय नोंथाङा बाहाय बाहागो लादो आरो बे समाव थांनानै नोङो नोंनि नामाव खालामनानै लाबानो जाबाय आरोखि बिना फैसायैनो दे बिना फैसायैनो बेखौ फोसावबाय खिन्थु माला खुंगोन बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु हयथ' एसे गुसुं समनि गेजेरावनो निसय बेखौ खालामसिगोन बायदि आं मोनदों बिथांमोननि सावरायनाय बायदिबा हयथ' माखासे सम आरो थासारिखौ नायनानै बिथांमोना बे लेन्ड मेलाखौ खुंगोन आं बेखौ माने मोन्दांथिदों मानोना बियो सोरबा पाब्लिकआ बुंनाय नङा बियो अफिसियेल मानसिया बुंदों बेखौ अफिसियेल मानसिया बुंनाय आरो एसएस बिथां नरेन चन्द्र बसुमतारी सारानो बुंखादों बे जाहैबाय अल आसाम ट्राइबेल संघनि जेनेखि मोनसे सेमिनार जादोंमोन क'क्राझार साइन्स कलेजनि जे अडिट'रियामावहाय बावहाय सारा स्पस्ट भाबै बुंनानै थांखाबाय आरो बावहाय बे दंमोन ओमफ्राय फेरेंगा सारबो दंमोन ओमफ्राय ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दंजोबो इउथ्सनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दङ ट्राइबेल संघनि स' बेफोरबायदिनो गोबां बाहाय माखासे जोंनि बर'फोरनि हा हुनि सोमोन्दै रायलायदों एबा ट्राइबेलफोरनि मोन्थाइनि सोमोन्दै रायलायदों ट्राइबेलफोरनि हा हुनि सोमोन्दै बेवहाय गोबां गुरुत्तपुर्ण खोथाफोरखौ रायलायदों आरोखि ओंखायनो आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो नागिरदों जोंनि बर'फ्रा बा जोंनि स्पेसियेल ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनि बर'आनो गोजौसिनाव दङ बे हिसाबै जोंनि ट्राइबेल दिनै संघआबो जुदि बर'फ्रा मोजां रल लायाबा ट्राइबेल संघआबो जोनाय नङा आरोना दिनै बर' मानसियानो गोजौ बिबानाव थानानै सोलिबाय थानायनि थाखायसो दिनैसिम ट्राइबेल संघआव थांनानै दं दाना गुबुन हारि माहारिफ्रा एबा गुबुन ट्राइबेलफ्रा जोंनि बर'नि खिथु उनसो खारफायो आरोना मानोना बिथांमोना बारा साहस गैया ओंखायनो आं मिजिंथिदों जोंनि बर' साफ्रोमबो बिटिआर हालामनि बा बिनि अनगायैबो गुबुन हारि माहारिफोर गासै नि सिङाव थानाय बा गुबुन हारि माहारिफोरनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि बर'फोरखौ आं खावलायनो नागिरदों जे गाव गावनि हानि सायाव एसे नोजोर हो दिथा खालाम ओमफ्राय जुदि माबा मोनसे जानांगौ बेखौ आयेननि राहा लानो हायो बेखौ बिथांमोना मोजाङै स्पष्ट बुंदों ओंखायनो नैबे जेनाखि लेन्ड मेला जागोन बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय खुंगोन बेवहाय बिटिआर हालामाव थानाय गासैबो जायफोरनाखि गाव गावनि गुबुननिफ्राय बायनाय हाफोरखौ गावनि नामाव माने ट्रेन्सफार खालामनानै लादिया बिथांमोना बे समावनो लादो आं बेखिनिखौ आंनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायथि हरनाय जाबाय आरो खावलायनाय जाबाय थेंक इउ